नेताफ्रा दिनै जइन जादों बेखौ नोंथाङा मा बुंनो बरायबाय मा बुंगोन बे समाव बिथांमोना एसे सिगाङावनो माबानि शिबसारजों जइन जादोंमोन साननै सानथाम सिगाङाव दा बेखौ जों जिल्ला हिसाबै निर्देश होदों जे मोनफ्रोमबो ब्लक कमिटिफ्रा जायनिखि शिबसारजों जइन जायो बा गुबुन गुबुन जायगायाव जइन जायो बिथांमोनखौ गावनि ब्लकफ्राव बरायनानै लानांगौ मोजांनि खोथा दिनैनि समावहाय मोजां माने गोबां ससियेल एक्टिभिस्ट हिसाबै खामानि मावबाय थाग्रा स्पर्ट्स एक्टिभिजम खामानि मावग्रा आरो बिभिन्न राजनितिक हान्जायाव खामानि मावनाय मानसिफ्रा जोंनियाव फैदों बेयो खालिंदर समष्टिनि थाखाय बिराद मोजां मोनसे थासारि होनना बुंनांगोन आरो मोजां होननानै जों साननो हायो बिसेसকৈ मा मा राजखान्थि हान्जानिफ्राय बेयाव बाहागो लानाया गाहायै BPF आरो BJP-निफ्राय फैदों गुबुन गैया BPF निफ्रायबो बङालि सेलनिफ्रायबो माखासे सेन्ट्रेल लिडारबो फैबाय बेनिफ्राय जिल्लानिबो ब्लक लेभेलनिबो बिथांमोना जइन जाफैदों आरो बेनि अनगायैबो BJP-निफ्राय सिगाङाव जाय मानसियानोखि गोबां नाजानायनि गेजेरजों सेकेन्ड पजिशन लाबोनो हानाय मानसि मण्डल प्रेसिडेन्ट बिथाङाबो जोंनियाव जइन जाबाय आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे पजिटिभ दिग दिनैनि समावहाय गोबां गोब्रामदोंबाबो गुबुन गुबुन हान्जाफोरा जोंनि थासारिया बहुत मजबुत होननानै जों सानना लानो हायो खारन जोंनि अर्गेनाइज खालामनाया मोनसे डिसिप्लिन हिसाबै अर्गेनाइज खालामदों गुबुनफोरनि बायदि जोंनि अर्गेनाइजआ नङा गुबुनफोरा जेरै सा खारदों जों दा साल' खाराखै सिङावबो खारगासिनो दङ आरो बेखौ मिथिनानैनो दिनैनि समावहाय BJP-नि गेदेर गेदेर नेताफोरा फैदोंबाबो रिपर्टिंखौ हैनो गोनां जादों जे बिथांमोना जोंनिया मोजां नङा परिबेसा आरो बिनि थाखायनो 3 तारिखआव चिफ मिनिस्टार फैनो नागिरदों चिफ मिनिस्टारा फैबाबो एखे रिपर्टखौनो मोनलांगोन बिथाङा आरो बिनिफ्राय साबसिन खालामनो हानायनिबो जेबो राहा गैया जों बेबायदि मोनसे थासारि नुनो मोनदों दा ओंखायनो जोंनियाथ' मोनसे टारगेट दंखायो माबा हिसाबै भेरगाव हिसाबै भेरगावआव मोनबा समष्टि दङ मोनबा समष्टियावबो जोङो देरहानानै फैगोन मैया मोनसे घटना जाबावदों जोंनियाव BJP-निफ्रायनो खालामनाय जादों बेखौ जोंनिनो मानसि बुथ लेभेलनि प्राइमारि लेभेलनि सासे भाइस प्रेसिडेन्ट बेखौ बुदों ननाय सेरफाङाव बेफोर थासारिया मानो जानो मोनदों जानो मोननायनि कारना जाबाय बिसोरनि स्थितिया मोजां नंला बिसोर माने एसे सिगि सग' खालामनानै लाखिनो थाखाय सेस्था खालामदों समष्टि दिनैनि समावथ' सिगिनायजों जाला दिनैनि समा जाबाय जुक्ति आरो रियेलिटिखौ लानानै बांसिन जायो जिहेतु BJP आरो UPPL माने लोगो हिसाबै लोगो जितु एलायन्स बे एलायन्सआ थानाय नंला नामा एलायन्सआ काउन्सिलाव गावसोर फोसावनाय हिसाबै गैया जोंनियावबो गैयाखौनो होनना सानना लाखादों काउन्सिलानो जोंनि बेस्ट BJP-आथ' गुबुन गुबुन जायगायाव दंबावो काउन्सिलानो जोंनि बेस्ट हिसाबै आरो जोंनि एक्सारसाइजआ काउन्सिलावनो थाखानाय हिसाबै जोंथ' टटेल समष्टियावनो एक्सारसाइज खालामखागोन जोंनि पलिटिक्सखौ BJP-आ सानदों नामा बबेबा डिस्ट्रिक्टफोराव जिहेतु पन्सायत लेभेलाव बिथांमोना गोबां सिट लानो हादों बेबायदियैनो खालामनो नागिरदों नामा BTC आरो गुबुन पन्सायत बे माबाया डिफारेन्स दं पन्सायतजों BTC-जों जुदि रुजुनानै खामानि मावनो नागिरदोंबा बियो फेलार जागोन मानोना बेवहाय सेन्टिमेन्टबो दङ BTC-आव सेन्टिमेन्टबो थाबाय मोनसे संग्रामजोंसो सृष्टि जानाय मोनसे माबाबो जाहैबाय बेयाव आरो फारसेजों दिनैनि समावहाय UPPL-नि दैदेनगिरिफोरा दिनै माबा जानायनो सरकारखौ सालायनायनि थाखाय बेयाव पिसबो मेनटेन जादों दा बे गासै थासारिफोरखौ जुदि जों नायोबा बयबो रायजो राजाफ्राबो बेखौनो लुबैदों जे UPPL-नि दैदेननायावनो बेयाव एबसुलुट मेजरिटिया जाथों बे साननाया मोनफ्रोमबो सेक्सननि बायदि जिमानखिनि कमिउनिटि मानसिफोर दङ बे सेक्सननि मानसिफोरा दिनै बे बाथ्राखौ सानदों आरो दिनैनि समाव प्ररचनामूलक जोंनि गेजेराव माबा मोनसे कनफ्लिक्ट खालामनो सेस्था खालामनाय बे हान्जाफोरखौ दिनैनि समावहाय रावबो एक्सेप्ट खालामाखै आरो जों जुदि नायोबा नुगोन जे UPPL-आनोल' मोनसे हान्जा जे हान्जायावनोखि गासैबो जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा जयै थानानै खामानि मावनो हानायनि परिबेस बेवहाय दङ दा बेवहाय माने सोरबा जइन जाफैयोबा देरहायाबा सेन्देल मानला गाननो होगोन होननानै बुंनाय दङ
ना मा बिदि थासारि बेयावहाय दङ बेयाव बिदि थासारि गैया सेन्देल माला गानहोनायनि खोथायानो गैया बेवहाय बयबो हाग्रामा महिलारि बिथाङाथ' जयेन जाखालिनो मानसिफोरखौ थ्रिटिन होगासिनो दङ जे दिनै माने आर'नाइ गानहोदों जुदि देरहाहोनो हायाबा सेन्देल माला गानहोगोन दा बेफोरबायदि बाथ्रा जोंनियाव गैया जों बिराद डेम'क्रेटिक इलेक्सनाव देरहानाय जेननाया थाखायो बेवहाय सेन्देल माला गानहोनायनिथ' खोथा गैयाना दा मानसिखौ जोङो मानसि हिसाबै बेब'हार खालामनांगौ आरो मानसिखौ मानसि हिसाबै बेब'हार खालामनाया जोंनि पार्टियाव दङ आरो बियो जानो मोनदों इउपिपिएल हानजानि दैदेनगिरिफोरनि नाजानायनि थाखाय जानो मोनदों गुबुनफोराव गुबुन गुबुन हानजानि मानसिफोर गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरखौ नेग्लेक्ट खालामनानै खामानि मावनाय नुनो मोनो खिन्थु जोंनियाव बिदि नुवाखै आरो बिनि थाखायनो बायदिसिना जाथि जनगोष्ठीनि मानसिफोरा दिनैनि समाव प्रमद बर' दैदेननायखौ मोजां मोननानै आरो बेखौनो सरकार खालामहोबावनो थाखाय राजि जानानै दङ